आङो दिनै मोनसे इनफरमेशन होनो सानदों। रिसेन्टलि जोंनि बिटिआर रिजनआ जौगालांगासिनो दं, जेरै आईटी इनफ्रास्ट्राक्चार, ओमफ्राय स्कुल, लामा, हस्पिटाल बेफोरो गासिबो जाफुंदों गभर्नमेन्टनि एफर्ट्स आरो इनिशिएटिभ लानायाव। जावलिया फावलिया रोनावला फैलायबाय, बबेनिफ्राय थंब्ले नुजानानै बिदि डायलग होला फैलायखो बेलाय फाग्लिलाय जायाबो फ्रामाबो सोर फाग्ला फोरोंलाबायनानै बिदि होनला फैखो बेलाय जावलिया फावलिया थोस फाग्लि बिदि जाफेरबायो गथ'नाया। जोङो मेरला हस्पिटाल लुनाय नुनो मोनदों। थोद फाग्लि बे गोदो जोंनि हाग्रामा सार लुनायजो बे हस्पिटाला, बे दंनाय मानि हस्पिटालफ्रा बाराबा बै रुपनाथ ब्रह्म हस्पिटालखौनो नोंसिनि प्रमद सार लुनाय होनगारदोब्रा फाग्लि, नङाबा गाज्रि मोनजागोन प्रमद बर'नो मोजां निउस होनो हायाबा थाखा होनाय नङा नोंसिनो, बेखौ हले खेल ला फाग्लि। जाय जों बयनिबो थाखाय हेल्पफुल आरो जोंनि जिउ रैखा खालामनायनि थाखाय जोङो मेरला गोदान स्किम ओंखारनाय नुनो मोनदों। हामालै नानि हामा, बिदि दा होनलाबायथार, नोंसिना बे गासिबो गेसाव स्किम जोबसो फाग्लि मानो बिदि होनला फैयो नोंलाय, फिल गाज्रि जायो नोंसिना बै आगोलाय बे मानि मा होनो साख्रि होगोन घरे ना थगायग्लुंला जोबनाय बायदिसो, आरो दाख्लि इलेक्सननि सिगां इलेक्सन मोनगौबा उरुन्दया दुप्लिकेट फर्म रानला जोबनाय, ओमफ्राय बेखौबो हमजाखांनानै आरो उनाव इन्सुरेन्स फर्म रानलुंला जोबनानै हमजानानै दा सिरि थानाय बायदिसो बे नोंसिनि स्किमा गेसाव जोबसो नानि, बेफोरबायदिखौ लानानै माथा दामारि मान सनमान सेस जागोन, ओंखारनो हानाय नङा नों मानसियालाय साइसमोन। ओमफ्राय बै जोंनि मा होनो आबैमोना जुदि रागा जोंनानै साव होनांगौबा, बे 33टा हाथाइ गोनां आबैफ्रा जुदि रागा जोंनानै साव होनांगौबा सेस जागोन नोङो, माने फिसाइ थिसाइबो मोननायनि चान्सबो थानाय नङा नोंनाव। खिन्थु बे 32टा गोनां आबैफोरजों जुदि साव होजाफ्लाङोबा बासायगोन एसे, आं होननायखौ खेल लाखा, नङाबा गन्थं थन्थं सेस जागोन, ओंखारनोबो हानाय नङा उनावहाय। बे थाइसे थाइनैखौ लानानै बिदि दा बुंलाबाय, डेभेलप नङा गारा रायजो राजाखौ दा थगाय, जोंजोबखाबाय ओरैनो रायजो राजाफ्रा, बेखौ हले खेल ला नानि फाग्लि बिदि दा बुंला फैथारसै। जेरै अमा फिसिग्राफोरनि थाखाय अमा फार्म खुलिनानै होदों आरो गोबां बेफार फालांगि खालामग्राफोरनोबो मेरला स्किमफोर होनाय जादों। बिदि दा बुंथारसैलै नानि, लासिं गन्थं गैया मा गैया माब्रै बिदि होनलाबायखो नोंलाय। दाख्लि जोंनिथिं बिदिनो मा जादों मिथिगौ नोङो, खबर लादों, नै अमानि स्किम, अमा फार्म हनसै बोरमा हनसै होननानै खायसे गामियाव माने गग्रा लुग्लुंला जोबदोंमोननो गाइस। दाना नेयो गैया, दाना गैया नालाय मा जाखोनो, बै गग्रा लुग्राफ्रा ओइ घन्टा मा नांगौरा बे गग्राखौ लायनानै बुखुलि फिउ ज्रावनो, बिदिखौ खेल लानांगौ नानि लासिं। खिन्थु बिजनेस खालामनो एसे रेहाय होदों, बेखौ मानिनांगोन प्रमद बर'आ। बै समाव गोदान बिटिआरनि चिफ जानायाव बिथाङा बै खमला फानग्राफोरनो मानि खमला फानग्रा आइजोफोरनो मानि 100 जनसो 150 जनसोनो मानि साथा गंफा रानना होदों, बेखौ हले मानिनांगोन। बे हले डेन्जार स्किम, बेखौ हले गोसोआव लानानि, बेफोरखौसो बुंनांगौमोन नोङो, बिदि नङैखौ दा बुं, होसोजाथारगोन नोङो। जोंनि जायगाखौ जौगाखांहोनो थाखाय बेफोरो गासिबो जाफुंहांगासिनो थांनाय 3 बोसोरनिफ्रायनो। सान्थि फैहांनायजों लोगोसे जौगालांगासिनो दङ जोंनि बे बिटिआर रिजनआ, आरो आङो बेफोरबायदि पजिटिभ चेन्जेस आरो जौगालांनायखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों। अबसे नोङो गोजोनगोन, मानि गरसे गरनै मोनजादों नङा होमबा नोंथाङा। दा बिराद सान्थि फैयाबाबो सान्थि फैदों होनबाय, आरो सान्थि फैहांगासिनो दं होनबाय। सान्थि फैहांनोल' नङा फाग्लि, सान्थि फैजोब्बाय, असान्थि गैला। बे बिटिआराव बुलाय सोलायबो गैला, आरो रोहो डेभेलप जाजोब्बाय। प्रमद बर'आ गिलु फालु डेभेलप बानायबाय, सुइजारलेण्डबो बानायबाय, लामा दोंसेबो गैला। दाखालि बे इलेक्सनाव ओरैबायदि सान्थि लाबोबाय, मानि बै सोरनिबा न'आव थाङै अन्थाइ खुबैहोनाय, गारि गंब्रै गंबा लानानै सोरखौबा बुहैनाय, सोरखौबा होसोनाय, ओरैबायदि सान्थि लाबोयो नोंसिना प्रमद बर' बिथाङा, मानिनांगोन डेन्जार सान्थि। आरो बिराद डेभेलप लाबोबाय नोंसिना प्रमद बर'आ। गोदो लान्थासारनि बै लामा सिल जोंजोबनाया
दा गिलु फालो गुलाजोबनानै अन्थाइ हारांगा हाथांगा जाजोब्बाय अन्थाइ रग' रग' ओंखारनाय बिराद डेभलाप अन्थाइ रग' रग' ओंखारनाय डेभलापा थामसा सान्दों नोङो एसे गिदिंनानै नाय बेसे गिदिर गिदिर अन्थाइ ओंखारदों बे लामा सामाफ्राव न'आव थानानै दाइलग होबा गाज्रि मोनजागोन गिदिंलाबायनांगौ नंखायनो प्रमद बर'नि डेभलापखौ नायनांगौ बिदि एकदम जानला मोनलाबा लासिं सिं जागोन नोङो बेफोरबायदि एकदम जानला मोनला बुंनायखौ ज्राब गारनानै बे गरसे गरनैनि थाखाय सारा जिबन बरनामखौ गारनानै एकदम मैगं थाइगं फानलाबाय नानि लाब दङ एकदम मैगंनि बिजनेस खालाम होमबाबो बिराद लाब दं ओमफ्राय नोंहा बे दिनै गरसे गरनैनि थाखाय बिदि ज्राव ज्राव उन्दै सारा जिन्दगि नोंहा बरनाम थाया होमबा बेसेबां लासिं सिं आं मोजांखौसो बुंदों बिदि दाफैथारसै नानिनो ओंखारनो हानाय नङा एकदम फावद्रुद्रुद मानसियानो लासिं सिं जागोन रावबो फाग्ला हौवायाबो नायनाय नङा आरो सेस जागोन नोङो आजिखालि हौवाफोरखौ मोननो बिराद कठिन हौवाफ्रा आजिखालि सिख्लाफोरखौ लाला बुरि बुरिखौसो लायो नंखायनो मा होनो हाबा जाग्रोनो मोननांगौ हाबा जाग्रोनानै माने लाग्रोनो हाबासो उनाव मोननायनि चान्स थायो सिख्लाफ्रा बिराद जारला नानि नंखायनो मोजां लामाजों आगान सुर नङाबा सेस जागोन बे प्रमद बर'नि गरसे गरनैखौ जाना